कसुगाव ओनसोलनि इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा कसुगाव बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय उकिल मुसाहारिखौनो बिजाथि महरै हास्थायदों। गसाइगावनि कसुगाव इउपिपिएल दोलोनि खौरांगिरि मेल। मैया कसुगाव बियाबनि सिङाव थानाय इउपिपिएल दोलोनि माखासे मावथिफोरा मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिनि सायाव माखासे अजद लाबोनायनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों दिनै खेंफोरथि होफिनो। मैयानि जालांनाय जाथाया समर नार्जारी मुंनि सासे सुबुंनि थुनज्लायनायावसो जादों। समर नार्जारीनि बुंनाय गासैबो रावफोरा नंखायजोब। बिथाङा बिपिएफ दोलोनि एमएलए रबिराम नार्जारीजों सोमोन्दो थानाय सासे सुबुं। कसुगाव ओनसोलनि इउपिपिएल दोलोनि गासैबो मावथिफोरा उकिल मुसाहारि बिथांखौनो बिजाथि महरै हास्थायदों आरो उकिल मुसाहारिनि अनगायै कसुगाव बियाबाव देरहानो हानाय बिजाथि गैया होननानै बेबायदि फोरमायो। गिबियावनो बड'लेण्ड रादाब नायगिरि आरो गुबुन गुबुन चेनेल नायगिरि साफ्रोमनिबो गिदिरफोरनियाव आंनि खुलुमनाय आरो उन्दैफोरनि सायाव आंनि अननाय आरो बैसोआव समान समाननो आंनि मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। दा दिनैनि जे प्रेस मिट होनो साननाय फैनाया नैबेनो जे मैया जोंनि कसुगाव समस्तियाव जे जालांनाय बाथ्रा, माने जोंनि माखासे प्राइमारि वार्कारफ्रा जे प्रेस मिट होदों मैया, दा बेनि खेंफोरथिखौ आं दिनै होनो नागिरदों। मानोना मैया जे बिसोरो प्रेस मिट होदों बियो सासे मानसिनि निर्देशआव जादों होननानै जों मिथिदों। नाथाय बे प्रेस मिट होनो थाखाय बिसोरो मानसिखौ जोंनि माखासे प्राइमारिनि माखासे सेक्रेटारि सोरबा प्रेसिडेन्टखौहाय माने प्रमद सार फैगोन होननानै लेंहरनानै दसेल' रायलायगोन मागोन बेबादि मोनसे लेंहरनानै बिसोरो प्रेस मिट होनाया जोंनि थाखाय कसुगाव समस्तिनि थाखाय मोनसे दुर्भाग्यजनक होननानै बुंजायो आरो। दा मानो होनोब्ला माने बिसोरो मुंबो मिथिया माखासे मानसिफ्रा, माने चिफ सार फैगोन नालाय पार्टिनि जे चिफ सार फैगोन बिनि थाखाय बिसोरो फैदों आरो फैनानै जे बिसोरो प्रेस मिट होदों। दा बहायबो माखासे मानसिफ्रा गोनो गोथो जानानै गिदिंफिननो हायाखिसै, मानोना गासिबो जोंनि मानसिजोब। माने आं हारसिङै थाङोब्लाबो आंखौबा मा सानगोन बिदि सानबाय, बै सासेयाबो बेबायदि सानबाय आं हारसिं ओंखारलाङोबा आंखौबो माबा मोनसे उसुबिदा सानगोन, बेबायदि हिसाबै बायध'थायावहाय थानो गोनां जादों आरो। दा जोंहा बे हिसाबैनो दिनैहाय प्रेस मिट होनो गोनां बायध' जादों आरो जोंनिनो नै थान्दा बाजार प्राइमारिनि सासे सेक्रेटारि बिथाङाबो नुजाफैदों। बिनि खुगानिफ्रायबो नोंथांमोना दा मिथिनो मोनगोन बोरै बोरै जाया घटनाया। दा आङो कसुगाव ब्लक इउथनि जे आफादगिरि जानानै आं बेखौल' फोरमायनो सानो जे जोंनि माखासे मावथि लोगोफ्रा माने मा सानदों मा मादों जों आंबो बेखौ बुजिस'ला, मानि माबायाव बिसोरो बेबादि होदों जोङो मोनदांनो हायाखिसै आरो। खिन्थु आंहा मोनसे फोथायनाय दं जे दिनै बा गाबोननि गेजेराव जुदि जोंनि कसुगाव समस्तिनि टिकेटआ माने डिक्लेयारा जुदि क्लियार जायोब्ला बिसोरखौबो आङो फैफिनगोन होननानै आंहा मोनसे जिउ बिसास फोथायनाय मोनसे दं आरो। बिसोरो निस्सय फैगोन, मानो टिकेटनि बेलायाव प्रटेक्ट पार्टियावनो बिदि जायो आरो जोंनि इउपिपिएल हान्जानि गेजेरावबो जोङो नुनो मोनदों गोबां जायगायाव पार्टिनि प्लेट सावलायदों मालायदों। नाथाय दुर्भाग्यजनकआ आं नैखौ होनो सानो, मानोना दाख्लि मोनसे फार्स्ट पेज जेनाखि डिक्लेयार होबाय, दा बेवहाय जोङो माखासे मानसिफ्रा जोंनो खोन्थाहरनाय बादि जोंनि कसुगाव समस्तिनिखौबो जे डिक्लेयार होनो थाखाय थियारि जाखाबायमोन, नाथाय सासे बा सानै मानसिनि मोनसे भुल मेसेज हरनायाव हाइकामान्डआ बे निर्देशखौ सोलायफिनदों। जों बेखौ दुखु मोनदों आरोखि। सासे सानैनि रं इनफरमेसनाव जुदि हाइकामान्डआ जुदि डिसिसनखौ चेन्ज खालामनायखौ जोंबो दुखु मोनदों माने कसुगाव समस्ति हिसाबै। दा जेन हक जोङो बिनि उनाव खबर लानानै मिथिबाय जोंनि कसुगाव समस्तिया
सेकेन्ड फेजआव ओंखारगोन होननानै दा दिनै ओंखारनांगौ बाथ्रा ओंखारोबाथ' ओंखारबाय ओंखाराबा बे हाइकमान्डनि खोथा जों बेवहाय बुंनोबो थांला दा जोंनि कुसगाव समस्ति हिसाबै गोनो गोथो खालामनाया खौ आं नुहुरदों हाइकमान्डआ जे जोंनाव बेबादि माबाखौ माबागासिनो दं बेखौ जों दुखु मोनदों नाथाय जोङो कुसुगाव समस्ति हिसाबै जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो सासेल' देरहादोंमोन बै समाव आरो बेबो हाग्रामा महिलारिखौ फेजेनदोंमोन जोङो दा बे हिसाबै जोङो सानदोंमोन माने कुसुगाव हिसाबै फार्स्ट प्रायरिटियाव फार्स्ट फेजआवहाय जोङो नुजागोन होननानै जोंहा गोबां आसा दंमोन आरोखि दा जेन' दा बे हाइकमान्डनि खोथा दा सेकेन्ड फेजआव ओंखारगोन होनदों सेकेन्ड फेजआव ओंखारोना ओंखारा बे हाइकमान्डनि खोथा आरो सोरनो होगोन बेबो मोनसे गोनो गोथो जादों जायनि फलाव जोंनि वार्कारफ्रा गावजों गाव मैयानि दाख्लै जुदि डिक्लेयार खालामोबा मैयानि बे घटनाफ्रा जाया आरो दिनै जुदि डिक्लेयार खालामोबा दिनैबा मा जागोन दा बेखौ साननो गोनां आरोखि दा हाइकमान्डआ गासैबो खोथाखौ साननांगौमोन दा जोङो बेखौहाय दुखु फोरमायदों जाहाथे दिनैनि दिनाव बेबादि सोरबा दुखु मोननांनाय जाया बेनि थाखायनो आङो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौ बुंबाय नाथाय मैयानि जे प्रेस मिट होनाय नोंथांमोना हाइकमान्डखौ आं रिकुवेस्ट खालामो बिसोर बिसोरनि प्रेस मिट होनाय बायदि जाया मानोना बेवहाय सासे मानसि लिक खालामदों बे गासिबो भुवाजोब माने नंखाय प्रल'बन होननानै बिसोरखौ लेंहरदों आरो बे समर नार्जारि होननाय सासे बिथाङा दाख्लिनिफ्रायनो मथा मथि बुंनो थाङोब्ला सरकार दाजेननायनिफ्राय बियो गावनि चेयारमेनजों माने थाखानि माबा माबि प्राइमारि हिसाबै पार्सेन्ट दिलाबायना मोनैनि एकदम माने प्राइमारिखौ गुलुं गुलुं खालामखानाय मानसि दा बेफोरबायदि मानसिया दिनै लास्टाव नुजाहैबाय आरो बियो खेबथाम खेबब्रैसै रबिरामजों रायज्लायनाया रबिरामजों रायज्लायनानै बे फाइनाल जाखाबाय फाइनाल जानायाव बियो फैसाबो लाबाय होननाय खोनादों ओमफ्राय रबिरामा बुंदों जाहैबाय नोङो दानो फैथ'नो नाङा नोङो टिकेट होजासे थानानै इउपिपिएलखौ गुलुं गुलुं खालामना फै बेबायदि होननाय जोङो खोनानो मोनदों बिबारा बाराबाथ' गन्द'आ उराया नोंखौ निस्सय नंजोबाबाबो नंगौ बियो आरो बे निखुद आंनोनो फन हरना बुंनाय आङो मथा मथि बाव गैला फंबाय आङो बिजेपियावबो थाङा आङो जोंनिनो आनसलिक दलाव बिपिआवनो थागोन बेबायदि खोथा बुंहरनाय खोनायो आरोखि एकदम फनावनो पाइपआव मैयानि जानाखि सरासनस्रा जानाय बेफोरो रबिरामनि थुनायावसो जादों होनना बुंनो सानो नामा दा बुंनो थाङोबाथ' रबिरामानो बै समर नार्जारिखौ बुंबाय नालाय रबिरामनि बुंनायावनो जादों जानो हागौ आरो दंबावो जोंनाव माखासे मानसि टिकेट लुबैनाय आं बिसोरखौ जेबो बुंनो थांला दा नोङो प्रटेक्ट इलेक्सनाव बा नोङो टिकेटनि बेलायाव बेबायदिया लुबैनाय थाखायो आंबो सासे आंबो मोनोबा लुबैयो नङा होमबा सोरबायाबो बिदिनो लुबैनानै माने गावबागाव सार्थनि थाखाय गावबागाव पार्सनेल बेनिफिटनि थाखाय टिकेट मोनाब्लाबो माने ना मोनाब्लाबो दैखौ गेन्दा खालामलांगोन होननाय मोनसे दङना बेबायदि मोनसे धरननि मानसि थायो दा बेनिखायनो हाइकमान्डआ बे प्रेस मिट टेस्टबो होनायफोरखौ जेबो गोनो गोथो जानो नाङा जायखौ जोङो हास्थायदों बेनो टिकेटखौ होनांगौ जोंथ' दा नोङो जोंना देरहानायखौ नांगौ नालाय जोंथ' रावबो जेननायनि थाखाय खामानि मावाना देरहानांगौब्ला जोंहा उकिल मुसाहारि मानोना बे माइन'रिटि भटखौ लानांगौबा उकिल मुसाहारिनि सारा जोंनि कुसुगाव समस्तियाव थानाय माइन'रिटि भटखौ रावबो मोननो हाया हाजार बे सनाजों दुगैना फैदों रुपाजों माना फैदों माइन'रिटि भटखौ मोननांगौबा उकिल मुसाहारिनि सारा रावबो मोननो हाया बे एकदम खाथां आङो मिथिगौ हरनि 12टा 1टा 2टासिम जोङो माइन'रिटि एरियायाव गेलेयो गिदिंहैयो गावसोरनो इनभाइट खालामो दा बेनिखायनो आंहा दृढ़ बिसास माइन'रिटि भटखौ मोननांगौब्ला उकिल मुसाहारि सार नङाबा रावबो गैया बेयाव जोङो गामि दरसेयाव 10 जन मोनसे ग्रुप दाना होदों डेभेलपमेन्ट माबा कमिटि दा बियो ओरैबायदि मोजां जागासिनो दं आदिबासि हिसाबै जोंहा 65% जोङो आदिबासिनि भटखौ दिनैनि दिनाव मोननो थांगासिनो दं नाथाय बेबायदि माबाखौ नुनानै जुदि उकिल मुसाहारिनि भट होआबा माबा टिकेट होआबा बिनिफ्राय देरसिन भुल हाइकमान्डआव जानाय नङा आं बेखौ फोरमायो आरो जोंनि प्रेसमिटनि गेजेरजों आं दा बिथाङा मैया मिटिङाव फैदों मिटिङाव फैनायनि माखासे माबाखौ
बिथाङा बुंगोन प्राइमारिनि बे प्रेसिडेन्ट थान्दाबाजार प्राइमारिनि। बि खौरां बड'सा आरो बड'लेण्ड रादाब खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाहैबाय। आङो थान्दाबाजार प्राइमारिनि अर्गानाइजिं सेक्रेटारि प्रदीप नार्जारी। दा मैया जोंखौ प्राइमारि वाइसै लेंहरजोबदों सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ। बेवहाय बिथांमोना फोसावदों 14टा प्राइमारि, खिन्थु नङा 8टा प्राइमारिल' एटेन्ड जादों। बेबो सोरबा दं सासे गैया, सोरबा सिंगेल पार्सन फैदों। बेवहाय माखासे गामिनि मानसिफ्रासो जमा जानानै एसे बुरजा नुदों आरो बे माबा इनभल्भ गैजोबा। नाथाय जोंखौबो आंथ' मिथियामोन, खुनु पार्टि अफिसाव मिटिं जाग्रालाय पार्टि अफिसाव फैदों आङो। बिनि उनावसो मिथिबाय बै खनायावसो मिटिं। जों सानदों मा इलेक्सन खाथिखाय एसे खना खनियावहाय रायलायनानै सिबा फैदों, माबा मोनसे होलांगोन खोमा होननानै। उनावहाय दाना अपजिटसो खोथा ओंखारलांबाय आरो। दाना बुङै दा गोदान नांगौ गोजाम नांगौ सोंनाय फिननाय। आंथ' होनखाबाय गोदान फैयोबा माखासे फुराना मानसिफोर जोंनावहाय गोदान मानसिफोर फैनाय दङ उकिल सारनि मोखां नुनानै। बेखौ नुनानैसो बिथांमोना ज' जादों, नङाबा ज' जायामोन, इउपिपिएलआव ज'आनो जायामोन। बे खोथाखौ आङो फोरमायथिनानै होदों आरो। दा फंसे खोथाया बेल'नो, जोंनि प्राइमारिनि साफ्रोमबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि AO बिथांमोनखौ आं खावलायो, जायनोखि समर नार्जारी बिथांनि खोथा लानानै थांगोन, बिथांमोना माने खाना, माने गाब्र'हैनाय, जोंखौ गाब्र'होनो नागिरदोंमोन बिथाङा। ओंखायनो जाय बिथांमोना दिनैहाय फैनो थाखाय बेवहाय फैनो लाजिदों, बिथांमोना लासैनो फैगोन। माने अपेन फैनांगौ आं बादि। मैया आं भुलाव थांफ्लांबाय, नङा होमबा? भुलाव थांफ्लांदों आं, थगायनानै लिंहरजादों। बेबायदिनो फैनानै जाहाथे उनाव बिथांमोना आफस जाफैयो आरो जोङो खौसे खामानि मावलाङो इउपिपिएलनि थाखाय। एसेयावनो आङो फोजोबनाय जायो।